खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ धेमाजि जिल्लायाव गावनि बिसियानो बुथारनायनि सन्देह। थांनाय हराव नतुन रंपुरिया गामिनि गावनि न'आवनो थैनाय थासारियाव बोखांनो मोन्दों 48 बोसोर बैसोनि करेन दासनि गोथै देहाखौ। बुथारजानाय सुबुंनि न'आ गाहायै सिला फोथारनि अकाजान सान्थिफोरावमोनब्लाबो हाबानि उनाव सिमेन्ट सापरिनि नतुन रंपुरिया गामियावनो गोबाव समनिफ्रायनो थानो लादोंमोन। करेन दासनि हरखाबै थैनायाव अकाजानाव थानाय नखरनि मानसिफ्रा हिन्जावखौ बुथारदों होननानै सन्देह खालामदों। अकाजाननि नखरा फोरमायथिदों, साननैसो सिगाङाव अकाजाननिफ्राय गोख्रों देहायै नतुन रंपुरिया गामियाव थानाय न'आव फैदोंमोन। गोख्रों देहायै फैनाय मानसिया माबोरै थैखो, थैनायखौ मानो गावबुरा आरो पुलिसनो फोरमायासै, बेराम जादोंब्ला मानो मेडिकेलाव लाङासै, लोगोसे गोथै देहायाव दागोबो दं होननानै फोरमायथिदों नखरनि सुबुंफोरा। रावनिबो फोरोंनाय गैयालासेनो इउटिउब नायै नायै बारनाय आरो माखासे सोमोनांथाव स्टान्ट खालामनायखौ क'क्राझार जिल्लानि पाटगावनि सनापुरि गामिनि सानसुमा नार्जारिया सोमोनांथावै दिन्थिफुंगासिनो। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आबो सानसुमा नार्जारिनि स्टान्ट खालामनायखौ नुनानै थानो हायासै आरो स्टान्ट खालामग्रा सानसुमा नार्जारिखौ लोगो हमो आरो बर' लाइमोननि सोमोनांथाव स्टान्ट खालामनायखौ नुनानै जोबोरै गोजोननाय फोरमायदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। मरिगाव जिल्लायाव सासे आइजोआ सासे हौवानि आथोनखौ हास'ना होदों। गावखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि जाहोनाव गावनि रैखाथिनि थाखाय आइजोआ हौवानि आथोनखौ हास'ना होदों। बे जाथाया जादों मरिगाव जिल्लानि बरागाव थानानि सिङाव थानाय बरालिमारि गामियाव। मिथिनो मोननाय बादिब्ला दरं जिल्लानि धुला गामिनि उस्मान आली मुंनि सासे तान्त्रिका आइजोनि न'आव आइजोआ हारसिं थानाय समाव न'आव हाबनानै जिनाहारि खालामनो नाजायो। जाउनाव आइजोआ गावनि रैखाथिनि थाखाय गोबौ दाबाजों उस्मान आलीनि आथोनखौ हास'यो। बे जाथायनि उनाव उस्मान आलीखौ मरिगाव सिभिल हस्पिटालाव थिसननाय जायो। मख'नो गोनांदि उस्मान आलीजों फैफानाय बिथांनि लोगो सासेया खारखोमानो हायो। गेलेमु बिथिङाव फिन बर' हारिनि थाखाय गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाब। वुसु गेलेगिरि बर'नि फिसा सानमा ब्रह्मआ फिन खेबसेबाव मेडेल देरहानो हानानै हारियाव गोग्गानाय लाबोदों। रासियानि राजथावनि मस्क'आव जानाय वुसु स्टार चेम्पियनशिप 2023 आव भारतनि जानानै गेलेनायाव बर'नि फिसा सानमा ब्रह्मआ मोननै रुफानि मेडेल देरहानो हानानै फिन खेबसेबाव हादराव, ओनसोलाव आरो हारियाव गोग्गानाय लाबोदों।